हेलो लोगोफोर बरायबाय बड'लेण्ड इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दासान्दि रेशन कार्डनि गोबां खामानि जागासिनो दं नोंथांमोननि डिलाराव एबा एजेन्टआवहाय। दा बेखौहाय मा खालामनांगौ नोंथांमोना जायफ्रानोखि न'खराव गैया गुबुनाव दंहैयो मा अपसन दङ बेनि सायाव लेटेस्ट आपडेट सफैदों। आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लास्टआव लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला। जेब्लायबो बड'लेण्ड इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना सरकारि लन स्किमनि सायाव लोगोसे साख्रिनि सायाव आपडेट नोंथांमोना मोनबाय थागोन। दा गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइटआव आरो अफिसियेल साइटआव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ नायनो हागोन। बेनो जाबाय रेशन कार्डनि सोमोन्दै। दा जोंहा मिथिखागौ जे रेशन कार्ड थायोबा माइरं मोनो। स' बेखायनो नोंथांमोना रेशन कार्ड दङबा खामानिखौ मावनांगोन आरो गोदान एप्लाइ जागोन। दा बावैनो 15 लाख गोदान बेनिफिसियारि सोसननाय हाबाफारिया जाथारसिगोन। बेयाव रावबो थालांनाङा आरो बेयाव मोननो मा डकुमेन्ट्स नांगोन बेनि सायाव जोबनायथिं डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन। दा बाथ्रा जाबाय फिंगारप्रिन्ट एबा केवाइसि होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। स' बेयाव मानो खालामनो होदों होनोब्ला बे जाबाय केवाइसि जे नोंथाङा दायो एक्टिभ दंना गैमारा। हमना ला मोनसे न'खराव गोबां जन मेम्बार्स थायो, हमना ला सासे सानै साथाम साब्रै साबा गाहाम थायो। स' बिथांमोननि मोनसे आइडिजोंनो साथाम साब्रै थायो। बेखायनो केवाइसि गासैबो मेम्बार्सफोरखौहाय होनो होदों जे नोंथाङा दायो एक्टिभ दंना गैया। स' बेखायनो आधार कार्डजों एबा फिंगारप्रिन्ट बिथांमोननिखौ लानाय जादों सरकारा जे बेसेबां जन मोनमारदों रेशन कार्डखौहाय बेसेबां जन माइरं मोनमारदों बेखौ नायगोन। दा बिनि लास्ट डेटआ 2 जुलाइसिम होनदोंमोन आरो लोगोसे दासान्दि गायनाय फुनाय सोलिगासिनो दङ। बेखायनो समजों लोगोसे बारायनोबो हागौ, मानोना गासैबो समजों लोगोसे गोरोबजोबनो हाया जायो। बेखायनो बारायनायनि चान्सआ दङ। अब्लाबो 2 जुलाइनि सिगां नोंथांमोना जेसेबां हायो सम मोननाय लोगो लोगो बे खामानिखौ मावना ला। नङाबा गुबुन रेशन कार्डआ जुदि इनभेलिड जायोबा नोंथांमोना गुबुन खामानियाव बाहायनो हानाय नङा। स' बेखायनो जों मा एक्टिभ खालामनांगोन। दा जुदि नोंथांमोना रेशन कार्ड थायोबा आयुष्मान कार्ड मोनो। जुदि आयुष्मान कार्डआ जुदि इनभेलिड जायोबा नोंथांमोना 5 लाखसिम फ्रियावहाय ट्रिटमेन्ट मोननाय नङा। स' बेखायनो रेशन कार्डआ थाथारनांगोन। रेशन कार्डखौ जों जेब्लायबो मोजाङै लाखिनांगोन। अब्लासो जोङो गभर्नमेन्टनि माखासे मुलाम्फाखौ जों मोननो हागोन, जेरै आइडि एक्टिभ जानाय लोगो लोगो। जुदि आइडियानो जालाबा नोंथांमोना स्किम जेरै हमना ला अरुण'दय 100% नोंथांमोना मोननाय नङा। थ' बेखायनो जि हायो खामानिखौ नोंथांमोना मावना ला। दा एग्जाम्पल मोनसे रेशन कार्ड बेयाव स' बेयाव गोबां रोखोमनि फेमिलि मेम्बार्स थायो, साथाम साब्रै थायो। स' बेनि गेजेराव न'खराव सानै दङ, बेनिफ्राय सानैया गुबुनाव दङ। दा जुदि बाहेरायाव दङबा जों आधार कार्डखौ बोरै होगोन, फिंगारप्रिन्ट जों बोरै खालामगोन, नोंथांमोना गोबां सोंगासिनो दङ। रिसेन्टलि आं एजेन्टजों रायज्लायदोंमोन। बिथांमोना बुंनाय बायदिब्ला मोनसे अपसन फैनो होनदों आरो बे अपसना जाबाय बिथांमोनखौहाय जि केवाइसि होनो गोनां बेखौहाय माबायदि खालामगोन होनोब्ला बेनो जाबाय अटिपि बेसिसाव। स' अटिपि बेसिसाव बिथांमोनखौहाय लिंक खालामगोन एबा आधार कार्ड आपडेट खालामगोन होनना बुंदों। मानोना गुबुनाव दंहैयो बोरै फैब्रबनो हानो बेनि सायाव मोनसे सरकाराबो साननाय दङ। स' बेखौ नायोबा बिथांमोना अटिपि जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक दङ बिथांमोननावहाय आधार कार्ड नाम्बारखौ थुनाय लोगो लोगो अटिपि थांगोन आरो बै अटिपिखौहाय भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो केवाइसिया बिथांमोना जागोन। स' बेखायनो बिथांमोनाबो आधार कार्ड जेरेक्स खालामनानै होनांगोन। न'खरनि गासैबो बिथांमोना जाहाथे होनानै होयो। एन्ड बिनिफ्राय लिंक थानाय लोगो लोगो केवाइसि अटिपि थांनाय लोगो लोगो नोंथांमोनाबो केवाइसि साक्सेस जागोन आरो माइरंखौ नोंथांमोनाबो मोनफाबाय थागोन। स' बेखायनो जाहाथे होना लायो। जुदि होआबा सासेयावनो माइनास जागोन 5 केजि एबा 5 केजि नोंथांमोना मोनखायो। स' बेयो माइनास जागोन। स' बेखायनो मोननो गोनां नोंथांमोननि रेशन कार्डखौ जाहाथे एक्टिभ खालामना ला आरो एक्टिभ थानाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोननि अरुण'दय 3.0 एप्लाइ जायोबा नोंथांमोना बेयाव मोननो हागोन। आरो जुदि जायना आधार कार्ड नोंथांमोना एबा नोंथांमोना गैया खालामना ला। बेनिफ्राय जुदि रेशन कार्ड गैयाबाबो नोंथांमोना खालामना ला। स' अटिपि बेसिसाव नोंथांमोना केवाइसिखौ होनांगौ जायो। दानि लेटेस्ट टेक्न'लजि जुगाव गासैबो माने अटिपि बेसिसाव खामानिया सोलियो। देन रेशन कार्ड गोदान माब्ला जागोन? स' रेशन कार्ड गोदाना जागोन 15 लाख गोदान सोसनगोन आरो 15 लाख मोननाय लोगो लोगो अरुण'दयबो स' बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ होगोन। मानोना इलेक्सन सिगां नोंथांमोना बेखौ मोननो थांगासिनो दङ। दा बुजिबाय नोंथांमोना जायफ्रानोखि बाहेरायाव दंहैयोमोन केवाइसिखौ बोरै होगोन होनोब्ला बिथांमोना थाबैनो मोनसे अपसन होनो नागिरदों आरो जेब्ला होयो नोंथांमोना बे चेनेलावहाय मोनगोन आपडेटखौ। बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।